खुलुमबाय आं मनेन्द्र महिलारी नोंथांमोनखौ महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायबाय दिनैनि मोगा-मोगि आयदायाव आंजों दङ बर' सावथुन मुलुगनि जाखांफु फावखुंगुर बिथाङानो जाहैबाय नेरसोन बसुमतारी बिथांनि नबथियाव आं दंफैयो नोंथांमोना नेरसोन बसुमतारी बिथांखौ माखासे बर'नि सावथुन लोगोसे माखासे एलबामफोराव नुनो मोन्दों तो बे मोगा-मोगि आयदानि गेजेरजों बिथांनि माखासे मिन्थिफेरै खोन्थाखौ दिनै बे माखासे आयदायाव आं सावरायफागोन स' गिबियावनो नोंथांखौ महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय थैंक यू बिथाङानो जाहैबाय नेरसोन बसुमतारी स' नोंथांखौ गिबियावनो नोंथांनि आबुं सिनायथिखौ होनो आं खावलायग्रोनाय थाबाय खुलुमबाय आं नेरसोन बसुमतारी आंनि गामिनि मुङा जाबाय टटलापारा आंनि डिस्ट्रिक्टआ उदालगुरि गिबियावनो आं महिलारी वाइड एंगलखौ बरायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन्थों आंहा फेमिलियाव साब्रै दंमोन दा जों साथाम सिस्टारा हाबा जाबाय सिस्टारजों साब्रैमोन फेमिलिया गोजोन्थों गिबियावनो आं मोनसे पइन्टखौ लाग्रोनो नागिरदों नोंथाङा बे फिल्म बा एक्टिं लाइनाव सोरखौ नुनानै गिबि सोलोंजेनदोंमोन आच्छा एक्चुअली जोङो उन्दैनिफ्रायनो मुभि नायोमोन हिन्दी सिनेमा नायोमोन जों गासै आर्टिस्टखौनो हिन्दी सिनेमानि बलिउडनि गासैखौबो जोङो नायनानै जों एक्टिंफोरखौ मोजां मोनोमोन आरो गावखौ जे आं बिदि एक्टिं खालामग्रा जाहैगोन एक्टिं लाइनाव फैगोन आं बै समाव सानाखैमोन खिन्थु एक्टिंफोरखौ आं लाइक खालामोमोन आरो आं जेब्ला हायार सेकेन्डारि टाइम स्कुल टाइमाव आं करियान सिरियाल नायोमोन आङो करियान सिनेमा बांद्राय फल' खालामोमोन आं करियान सिनेमा बहुत मोजां मोनो दाबो दासिम नोंथाङा बेसेबांसो बर' फिल्माव खामानि मावबोखो ओरैनो आं बांद्राय गोसो गैला खिन्थु 10-12 बिदि जायो 12 मुभिस ना बे मुभिस आरो लोगोसे एलबामबोथ' दंबावो एलबाम दं ओमफ्राय नोंथांनि गिबि सावथुना मामोन 2015 आं गिबि सावथुन मुलुगाव सिनेमा लाइनाव सिनेमा मुभियाव आं खालामजेनदों बे 2015 आव बानायदोंमोन बोराइ बाथौनि महिमा थिगानो दङ ओमफ्राय आं मिन्थिनायाव बे नोंथांमोननि न'खरनिनो देट मिन्स नोंथांनि फादारानो लिरनाय बे माने स्ट'रिया थ' नोंथांमोना न'खरैनो गासैबो माने हम प्रडाक्सन बुंनांगोन बेखौ हम प्रडाक्सन ओमफ्राय मा मुंमोन बे जौगाखां फिल्म प्रडाक्सन ओमफ्राय बे फिल्मखौ प्रजेक्टआव होबायना सिगांनिफ्राय बेखौ दा जों इउटुबाव हगारनाय जायाखै 2015 निफ्राय दासिमबोलागै सोलिबाय थादों बायदिसिना दाबो बबेबा जायगानिफ्राय नागिरहरो आरो आंनि फार्स्ट मुभियानो जों बहुत अनसायनाय मोन्दोंमोन रायजोजों आरो बेनो आंनि दा जिखिनि सिनेमा बानायबोदों आङो बोराइ बाथौनि महिमायानो साबसिन एसे रायजोनिफ्राय आङो रिसपन्सखौ मोननो हादोंमोन बोराइ बाथौनि महिमा होननाय लोगोनो बियो जोंना धोरोमजों सोमोन्दो थाबाय बेवहाय माने बाथौ धोरोमखौ थांखिनानै बानायदोंना ना बेनि बेकग्राउन्डआव माबा मोनसे दंफादेरबावो एक्सुवेलि जोङो नामखौ जों बाथौखौ फुजियो जेला जों नामखौ बोराइ बाथौनि महिमा लाखिनाय जादों खिन्थु एक्सुवेलि बेयाव रावनिबो एसे माबा गैया नेगेटिभ वार्ड इउज खालामनाय गैया जे जोंनि धोरोम बिदि गैया बेयाव जों सिनेमेटिक एसे लांनानै जों फापनि सायाव बानायनाय जादों मानसिया फाप जायोब्ला बे जोनोमावनो बोरै पानिशमेन्ट मोनो इसोरजों बेखौ जों बेयाव दिन्थिनाय जादों आरो एसे मेसेज टाइपनि जों बानायनाय जादों आरो माने नोंथाङा 2015 मायथाइनिफ्राय गिबि सावथुनाव आगान होजेनदों एलबामा फारि एलबाम आङो फार्स्ट एलबाम बानायदोंमोन 2010 आव थागोन रजनि होननानै आं बानायदोंमोन बेनिफ्राय बेफोर नेना थागोन आं बिदि दङ ओमफ्राय खायफा नामखौ आं एसे बावगारबाय एसामिस एलबाम बानायदोंमोन मोनसे आरो दा रिसेन्टलि नै 5 तारिखै आंहा शुटिं जागोन अरुणाचलाव गुवाहाटीनि प्रजेक्ट आरो तेजपुरनि दं बे एसामिस जागोन बियो खिन्थु बेयाव जोङो गासैखौबो खोन्थिगोन आरो गासै हारिनि जों ट्रेडिसनेल ड्रेस लानानै बेयाव जों गामसा गानगोन बेनिफ्राय जों माने गुबुन हारि हारिसानि माने एक्टिं लाइननि मानसिफ्रा फैगोन बेयाव दङ बेलेग हारिनिबो मानसि दङ आरो बेयाव ट्राइबेलनि ड्रेसफोरखौ गासैखौबो गाननाय जागोन
थिगानो दङ। बेनिफ्राय बाथौ बोराइनि महिमानि उनाव नोंथांना सेकेन्ड फिल्मा मामोन? सेकेन्ड फिल्मा बाथौ थान्दैयानोमोन, बे हम प्रडाक्सननि जोंनिनोमोन। औ माने देट मिन्स नोंथाङा न'खरनि हम प्रडाक्सनाव मोननै फिल्म अलरेडि बानायखांबाय? मोननै बानायखांबाय। ओमफ्राय खोनानो मोननायाव नोंथांनि सिस्टार जा मुङा मामोनलाय आं एसे बावनाय बायदि जाना दं, करबि बसुमतारी, बिथाङाबोथ' गोबां एक्टिं खालामदों आं नुबोदों। स' बे बाथौ बोराइनि महिमायावबो बिथाङा एक्टिं खालामदोंमोन। ओमफ्राय नोंथाङा मा रल लादोंमोन बेवहाय? बेयाव जों सानै दंमोन मेन रला, बेनिफ्राय आंहा एसे नेगेटिभ रल लादोंमोन आं बेयाव। थिगानो दङ। ओमफ्राय आं मोनसे फिल्म नायबावदोंमोन नोंथांनि आइ लाभ इउ, जायाव जोंनि मुंदांखा बर'नि बिथाङाबो एक्टर राजिब कुमार ब्रह्म, बिथांजों नोंथाङा एक्टिं खालामदोंमोन। बेबायदिनो लिपिका दंमोन। थ' बेबो अनसायनाय मोन्दों, आंबो नायदों आरो रिसेन्टलि आं इउटुबावबो मोन्दों, गोबां भिउ जादों आरो बेबो। थ' ओमफ्राय नोंथाङा आपकामिं प्रजेक्ट हिसाबै मा फिल्मा मायाबिर ना मा होन्दोंमोन बे? मायाबिर। थ' मायाबिरा बेसेबांसो दासान्दि सोलिगासिनो शुटिंआ? दा शुटिं साननैसो जोङो दोनथ'दो, 40% थांबाय शुटिंआ। 40%। थ' मायाबिरनि सायाव एसे बुंफोरथिनो हागोन? मायाबिरा जाबाय जों रौतानि बे प्रडाक्सना, बेनिफ्राय मिना बाग्लारि होननाय प्रडिउसार। बेनिफ्राय जों 40% थांबाय। बे आगोलनि जोंनि किताबाव मोनदोंमोन, अमनाथ समनाथ बे स्ट'रिखौ लानानै एसे दानस्लायनानै सिनेमेटिक बानायदों आरो इसोरो एसे आपडेट खालामदों आरो गोदोनिखौबो। ओमफ्राय मेनलि नोंथाङा बेयाव मा रल लागोन बा लाबोदों? बेयाव आंनिया अम आरो सम दङ। अम सम। बेयाव आङो जाय दाउनि खर'खौ जानानै राजा जायो, आं बेयाव बे राजानि रलखौ लागोन आरो। देट मिन्स जोङो उन्दै उन्दै समाव बे सल'बाथाखौ फरायनो मोनबोदोंमोन। थ' मोजाङानो जागोन जुदि बे सल'बाथाखौ मोगथाङाव फिल्म हिसाबै नोंथांमोना लाबोनो हायो। बेबो मोनसे, मानो होनबा फिल्मा डिफारेन्ट टाइपनि जायो, सोरबा सल'बाथा गोदोनि एनसियेन्ट, सोरबा दानि सोलिफु, बेबायदि मिक्सिं जायोब्ला नायनानै मोजां मोनो। स' आं एक्टिंनि लाइनाव थांफिननो नागिरदों। नोंथाङा जेथिया केमेरानि सिङाव फैयो, बै समाव मोननै जाफायो, डायलग आरो एक्टिं। स' डाबिंआ एक्सट्रा। थ' बे बिथिङाव नोंथाङा माबायदि मोनो? डाबिं आरो एक्टिंनि डिफारेन्सआ मा? डाबिंजों आरो एक्टिंआ जाबाय, जों जेब्ला शुटिं लायो, जों एक्टिं खालामबाथ' जों गावनि माबाखौ जों डाइरेक्ट स्पटआवनो जों एक्टिं खालामफानानै डाइलग थ्र' खालामनाय जायो। होमबानिया इजिलि ओंखारो। जेब्ला जों डाबिं रुमाव साउन्ड प्रुफआव हाबनो गोनां जायो, हाबनानै जोङो गावनि साउन्डखौ खोनासंनानै पिक्चारखौ एसे नायनो मोननानै जों जेब्ला डाबिं होनाय जायो, होमबा जों बहुत भेरिएसन लाबोनो गोनां जायो। बेयाव भेरिएसन बहुत, जों डाइरेक्टरा जुदि गाइड होनाय मथे जोङो बे बुस्थुखौ जों फल' खालामनो गोनां जायो। बेयाव आं डाबिंखौ बांद्राय हार्ड मोनो। जे नोंथाङा गाबनायनि रल लादों, स' भइस डाबिंआव नोंथाङा सेम बुस्थुखौ गाबनानै दिन्थिफिननांगोन, मानो होनबा मेच जानांगोन, नङा होनब्ला? थ' आंनि मथेबो माने भइस जेथिया जों डाबिं खालामो, बे समाव खस्थ'आनो जाखागोन। आंबो माने सम सम आंनि ब्लग भिडिअ'आव भइस अभार डाबिं लानो गोनां जायो। स' नोंथांनिफ्राय एक्सपिरियेन्सखौ मिथिबाय। बेनि उनाव नोंथाङा फिउचार, इयुन थांखिया मा? नोंथाङा बे फिल्म लाइनजोंनो थांगोन ना नोंथाङा माबाफोर पार्सनेल आरोबाव प्लेनिं दङ जे बेखौ खालामगोन? एक्सुवेलि पार्सनेल प्लेनिं होनोब्ला नाजाबोदोंमोन आंबो, एक्सट्रा जेनेबा जिखुनु जब बेफोरबायदिबो आङो जेनेबा आरो बहाबा गोजानाव थांनानै नै फिल्म लाइननिनो माबा मोनसे कर्स लानो थाखाय आङो एसे नाजाबोदोंमोन। ओमफ्राय MSME आवबो आं थांनाय बोसोराव थांनो नागिरदोंमोन। MSME गुवाहाटियाव? गुवाहाटि नङा, मुम्बाइआवमोन। MSME आवबो थांनो नागिरदोंमोन। बेयाव एक्सुवेलि एक्टिंल' गैयामोन, जोंनिया भिडिअग्राफि बेफोर प्लास दंफायोमोन बेयाव। खिन्थु आं थांनाय जायासै। खिन्थु आं बेखिनि एक्टिंखौ लानानै दा आङो जि आं प्रेजेन्टलि आं दा मावबाय थादों, आं एक्टिंखौ लानानै नाजागासिनो दङ। आरो आङो मोनसे हम प्रडाक्सन दङ, बे आं फिउचाराव आं बे हम प्रडाक्सनखौ फोथांना लाखिनो सानदों। माने नोंसिनि न'नि जा हम प्रडाक्सन, बेनि सायाव आरो माखासे प्रजेक्ट दंबावो नोंथाङा? प्रजेक्ट दङ। थिगानो दङ। नोंथाङा जाखिनि थांखि लादों बेफोर मोजाङै साक्सेसफुल जाथों। लोगोसे आं मोनसे खोथा सोंनो नागिरदों, मोननै डिफारेन्स, एज ए जेनेरेल सुबुं आरो सासे एक्टराव नोंथाङा मा डिफारेन्सखौ नुनो? नोंथांनि बायदिब्ला नोंथाङा मा कुवालिटि होनो हादों जायखौ नोंथांखौ जोबोर अनसायनाय मोनदों? माबाजों रियेलजों आरो फिल्मनि दुनियाव डिफारेन्स जायो। बेनो आं खिन्थु सिनेमा लाइनाव फैनानै आङो गावखौनो दा जोबोर मोजां नाङो। आं गावनि सिनायथि होनो हादों, नङाब्ला आंखौ सिनायामोन रावबो। आं जि जब मावोब्लाबो माबा खामानि मावोब्लाबो आंखौ सिनायनो हाया। आं सिनेमा लाइनजों जि आङो रायजोफोरजों अनसायजादों,
आं बेखौनो मोजां नाङो आरो थारमाने रां रुफा थायोब्लाबो नोंथाङा माने सुबुंनि गेजेराव निजेनि मोखांखौ बानायनाया गोब्राब थ' बे बिथिङाव नोंथाङा सासे एक्टर जानानै सुबुंनि रायजो राजानि बर' नायगिरि बिथांमोननि अनसायनाय मोन्दों बेनो नोंथांनि थाखाय गोबां स' नेरसोन नोंथां बावैसो सिगां ससियेल मिडियायाव फेसबुकनि जोहै नोंथांमोननि माखासे फट' मोन्दोंमोन बेवहाय आसामनि नोंथांजों लोगोसे माखासे सुबुंफ्रा थांफादोंमोन बे वेस्ट बेंगलनि दार्जिलिंआव स' दार्जिलिंनि बर' सुबुंफ्रा बेवहाय नोंथांमोननि जा अनसायनाय बा नोंथांमोनखौ अनसायनाय बेवहाय नोंथांनि एक्सपिरियेन्सआ माबायदि जोबोर मोजां बेयाव आं जेब्ला जोङो बिनिफ्राय थांबाय जोङो रबसिं मुसाहारि थांदोंमोन आरो जोंनिनो बोनथुम आदा थांदोंमोन माबानि ढेकियाजुलिनि ओमफ्राय जोंखौ इनभाइट खालामनाय मथे जों थांदों बेयाव एसे कनफारेन्स दंमोन फांसन हिसाबै लादोंमोन शिबरात्रिनि थ्रुयै आरो जा बेयाव जोंनि बर'फ्रा बाथौ गायदोंमोन बै समाव बिसोरो बे कनफारेन्स बानायदोंमोन आरो शिबरात्रिनि बेयाव जोंखौ इनभाइट खालामदोंमोन जों खेराइ ग्रुपबो थांदोंमोन खेराइबारिनिफ्राय जों लाना थांदोंमन खेराइ दोलो मोनसे लाना थांदोंमोन आरो बिसोरनि जा जोंनि बर'फोर बिसोरो दाबोसिम बिसोरो दख'ना गानखाबायनि थाखाय आरो बर' रावखौ रायज्लायबायनि थाखाय आरो जों बिसोरनिफ्राय जोबोर रिसपन्स मोन्दों जोबोर अननाय मोन्दों रायजोनि बेनि थाखायनो आङो जोंनि दार्जिलिंनि बर'फोरखौ थेंक इउ होनो नागिरो आंनिफ्राय ओमफ्राय बेवहाय आं मिथिनो मोन्दोंमोन नोंथांमोननि हम प्रडाक्सनजों दिहुनजानाय बाथौ बोराइनि महिमा बे सावथुनखौ श' खालामदों होननानै आं खोनानो मोन्दोंमोन आदसा बेखौनो बिसोरो सिनेमा श'बो मोनसे डेट लादोंमोन जों सानथामनि हाबाफारि लादों बिसोरो सानसेखालि बोराइ बाथौनि महिमाखौ श' खालामनांगौ बेनिफ्राय प्रग्राम दंमोन साननैया बेवहाय नोंथाङा स्टेज पारफरमेन्स खालामदोंमोन नामा खालामदोंमोन बेवहाय साजोननि फावखुंगुर बिथांनि मोनसे भिडिअ'बो आं इउटुबाव नुनो मोन्दोंमोन स' नोंथांमोना जयै माबादोंमोन ना जयै थांदोंमोन थ' बेवहाय जा जोंनि वेस्ट बेंगलनि दार्जिलिंनि बर' सुबुंफ्राबो जोंनि आसामनि थागिबि बर' सुबुंफोरजों सेम रायलायनाया ना एसे जुदा जायो रायज्लायनाया एसे डिफारेन्स खिन्थु सेमानो माबाया एसे उल्था फाल्थां जायो जों बुजिनो एसे गोब्राब जायो बिसोरबो जोंनिखौ बुजिनो एसे गोब्राब जायो खिन्थु बुजि मोनलायो आरो अके थेंक इउ थ' नोंथाङा दार्जिलिंनि बर' सुबुंफोरजों अनसायजानायनि एक्सपिरियेन्सआ मोजाङानो जोबोर मोजां स' जोंनि वेस्ट बेंगलाव दाब दाब जायगायाव बर' सुबुंफोर गोसारना थानाय नोंथांमोनसिम रोजा रोजा साबायखर थाबाय बेबायदिनो जोंनि आसामनि थागिबि बर' सुबुंफोरजों कानेक्ट थानायनि थाखाय लोगोसे नोंथांमोना बिथांमोनखौ अनसायनायनि थाखाय स' इउटुबाव दिनै सोलिफु समाव नोंथाङाबो नुबोदों बा जोंबो मोनबोबाय थादों दिनै सासे प्रडिउसार बा सासे एक्टर बिथांमोना गावसिनि गोबां गोलोमदै बाहायनानै देहानि बोलो बाहायनानै गोबां रां बाहायनानै गोबां प्रजेक्ट मावबोदों फिल्म बानायबोदों बे बिथिङाव माखासेया मा खालामो हमनानै ला नोंथांनि फिल्मखौ प्रजेक्ट देखायनायनि नामाव लांबाय थ' बिथांमोना कपि खालामनानै इउटुब चेनेलाव गावबा गावनि इउटुब चेनेलाव देट मिन्स नोंथाङा फैसा खरस खालामदों आं मालिक जादों बेबायदि बिथिङाव जाबाय दं थ' नोंथाङा मा रिकुवेस्ट खालामनो नागिरो जोंनि बर' हारिनि बे इउटुबार बा इउटुब बेबायदि बानायबाय थानायखौ बेनो जोंनि दा बर'नि गेजेराव बांद्राय सोलिगासिनो दं बर'नि गेजेराव दङ गुबुननिखौथ' बुंनो थांलानो थारमाने जोंनिया मा जायो बहुत खस्थ' खालामना सिनेमा बानायनाय जायो आरो इउटुबार्सफोराबो बहुत गोजान गोजान खारथिंनानै मोनसे प्लेनिं बानायनानै बे बुस्थुखौ बानायनाय जायो भिडिअखौ बेयाव बहुत खस्थ' खालामना बानायनायबो आरो फारसेथिं आरो फैसा गारनानै बानायनाय जायो बे फैसा गारना बानायनायाव जुदि सेकेन्डआवनो जुदि जों आपल'ड खालामनायाव जुदि कपि खालामनानै बेलेग चेनेला जुदि होयोब्ला जोंनि बै खस्थ'नि फिथाइया माबा बेकाराव थाङो आरो बुंनो थाङोब्ला जोंनि जा सावथुनखौ अनसायगिरि बेथ' जोंना बर'नि मादावल'सो गुबुन हारियाथ' नाया बेखौ जों मिथिखागौ थ' बे बिथिङाव बेबायदिनो खम समनि गेजेराव जे कपि जायोब्ला थ' नोंथांमोननि गोहो बोलोआबो बायलाङो थारमाने देट मिन्स गुबुन मोनसे बोसोरनि प्रजेक्टआव थांफिननो गोसो जाया थ' बे बिथिङाव गोबां कपि जादों नोंथांमोना नुबाय थायो बे बिथिङाव नोंथाङा पार्सनेलि मा होननो सानो बेनो जोंबो प्रेक्टिकेलि मोनबोबाय जोंनि सिनेमायाबो बिदिनो जादोंमोन खिन्थु जोङो बिदि दावरावबो खालामासै जोङो हमनोबो नाजायासै थारमाने मा जायो जोङो सिनेमाया जोंनियाथ' एसेबांबो आपग्रेड जायाखै जोङो इनकामा जोंहा बहुत खम जायो जोंनि मार्केटिंआ आरो सिजोनाथ' बे दुर्गा फुजानिफ्राय स्टार्ट जायो प्रजेक्टआव बेयावबोथ' बहुत माने खामानि मावनो थाखाय गथ' लानांगौ मार्केटिंनि थाखाय बे बिथिङाव माने जिखिनि जों फैसाखौ खरस खालामो बेथ' उथिफिनि बायदियानो अब्लाबो जे माखासे माने जोंनि जा जाखांफु नोंथांमोना बेबायदि हारिखौ
मोनसे सिनायथि होनो नाजादों जे बर' हारिनि गेजेरावबो बेबायदि माने सावथुननि दुनिया दङ थ' बे बिथिङाव गोबां साननो गोनां जायो ना साननो गोनां जायो आरो बेनो जोङो जा सिनेमा 12 लाख सोरबा लन लानानै बानायबाय जोंनि प्रडिउसारफोराथ' इमान गिदिर गिदिर फैसा गोनांबो नंजोबा गासिबो नङा बेनिफ्राय बे बानायनायनि उनाव जुदि बे पाइरेसि जाना होयोब्ला पेन्डेल मोननै मोनथामसो खोन्थिनायनि उनाव जुदि पाइरेसि जायोब्ला बे टटेलि गावनि माबायाबो नार्भास जायो आरो लसबो जाबाय आरो आर्टिस्टनि जा आर्टिस्टफोरखौ खस्थ' खालामहोदोंमोन आरो बिसोरनो रां हरनांगोन बिसोर जोंनिया फानफ्रा एग्रिमेन्ट मथे थाङोथ' बे टाइमाव बिसोर राननांगौ मा नांगौ बे होनो हाया जायो जेला बेयो खनसेयावनो जिरायनो गोनां जायो नोंथांनि बायदिब्ला इयुनाव बेबायदि बानायाथों बे नोंथांनि फारनिफ्राय बेखौनो रिकुवेस्ट खालामो आं जोंनि गासै रायजो राजा आरो आंनि लोगोफोर आंनि फंबायमोन आदामोन जाहाथे बिदि खालामा इउटुबाव जाहाथे पाइरेसि जाया जोंनि बर' सिनेमाया दा नोंसोरनो बेखौ होबथानो हागोन दा जों होबथानो हाखाया बेसे बुंब्लाबो आरो बेनिबोथ' बहुतता गाइडलाइन दङ इउटुबनिबो केस जोंनि एफआइआर होनायनि मानायनि बहुतता गाइडलाइन दङ खिन्थु जों बर'फ्रा बेखौ होआखै गावनिनो मानसिया जुदि जायोब्ला जोङो सिं सिंनो रायज्लायनानै जोङो होबथानो दोननाय जादों सल्भ खालामनांगौ जायो आरो स' बिथांनिफ्राय नोंथांमोना मिथिबाय बिथाङा बुंदों इउटुबाव बेबायदि आनवान्टेड बा आनअथराइज्ड जाखिनि जोंनि सावथुनफ्रा आपल'ड जाबोदों बिथांनि सायाव नोंथांमोना मिथिनो हाबाय स' फिउचाराव बेबायदि जायाथों मानो होनब्ला बिथांमोना देहानि बोलो फारसेथिं रां खायसेया लन लानानै प्रजेक्टखौ मावनो गोनां जायो स' बोसोराव बेखिनिखौ दिखांनायाव मोनजोबाबो जानो हायो स' बेबायदि बानायाथों बेखौ बिथाङा खावलायबाय आरो आंनि चेनेलनि जोहैबो नोंथांमोनखौ खावलायदों स' दिनै नेरसोन नोंथांनिफ्राय माखासे खोथाखौ आं मिथिनो मोनबाय लोगोसे नोंथांनि बेसेन गोसा समखौ जोंनि महिलारि वाइड एंगल चेनेलाव होबाय दा जोबथारनायाव मोनसेखौ बुंगोन आं नैबे समाव बैसागो बोथोर सफैगासिनो रंजानाय बोथोर बेबायदिनो जोंहा दिनै गोबां एरियाफ्राव जोंनि आसामनि दाब दाब जायगायाव दिनै फांसन खुङो बेवहाय गोबां आर्टिस्ट रोजाबगिरि सिंगार बेखौ लिंहरो थ' बे बिथिङाव नोंथांखौ फोनांजाबनायनि राहाया मा आदसा आंबो थाङो किसुमान जोंनि गामिफ्राव लेंहरो इनभाइट खालामो आं बेफोराव थाङो आरो बहाबा प्रग्रामनि एक्सट्रा बिसोर प्रग्राम खालामनांगोन नोङो बिदि खालामनांगोन होनोब्ला आं प्लेनिंजों लोगोसे थाङो स' कन्टेक्ट नाम्बारखौ रायजोफोरनो होनो हागोन ना पार्सनेलि आं भिडिअनि डेसक्रिपसनाव होगोन नोंथाङा होजागोन अके बिथांनि जा कन्टेक्ट नाम्बारखौ आं भिडिअनि डेसक्रिपसननि सिङाव होगोन बे बिथांनि पार्सनेल नाम्बार स' आं मोनसे खावलायगोन बिथाङा जोबोर बिजि पार्सन स' नोंथांमोना जाहाथे माने मेटार गैयाजासे आनवान्टेड सोंलुफोर सोंहरा आरो टारगेटखौ खालामना नोंथांमोना कल खालाम बिथाङा रेसपन्स होगोन बिथांनि पार्सनेल नाम्बारखौ आं बिथांनि अथराइजेसनाव लानाय जादों जाहाथे माने इयुनाव बिथांनिबो जेबो खस्थ' मोना बा आंबो खोनासंनो मोनफिननाङा बेखिनिखौ आं नोंथांमोननिफ्राय हास्थायदों स' नेरसोन नोंथांखौ दिनै महिलारि वाइड एंगल चेनेलाव नोंथांनि बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय रोजा रोजा महिलारि वाइड एंगल चेनेलनिफ्राय खावलायनाय थाबाय आरो गोजोननाय थाबाय जाहाथे नोंथांनि फिउचार केरियारा नोंथांनि इयुन थांखिया नोंथांनि जाफोर फैबाय थानाय सिमां प्रजेक्ट बेफोर साक्सेसफुलि मोजाङै मोजां नुजासारो लोगोसे बर'नि सावथुन मुलुगाव नोंथाङा माखासे बिहोमा होलांनो हाथों बेखिनिखौनो हास्थायनानै दिनै नोंथांनिफ्राय बिदायखौ लानाय जाबाय थेंक इउ गोजोन्थों जै बर' हारिनि जै